Hello everyone, good morning बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय दायनो आं बबे जायगायाव थांगासिनो दङ नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ एसेब्लाबो हमदांनानै मोनखाबाय जानांगौ दायनो जोङो जोंनि दिनै मोनसे प्रग्राम दङ गुवाहाटीयाव द'थि बड' फिल्म एवार्ड बे प्रग्रामा दङ बेयावनो जों थांनो थाखाय ओंखारबोबाय दायो आं दङ देरहा दङ ओमफ्राय बैथिं आब' चान्द्रिका दङ ओमफ्राय जों दायो थांगासिनो ओमफ्राय जोङो दायो मंगलदै बारबोबाय जोङो गासै 7थासोआवनो ओंखारबोदों माने जों एसे खामानि दङ बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय दायो आंनि दिनैनि ब्लगखौ जुदि नोंथांमोना नायनो माने मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो जबरदस्त नङा आरो नायनो गोसोबा नायजागोन नायनो गोसो गैयाबा ओंखारलांनो हायो आरोना थ' आंनि दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो स्टार्ट खालामबाय आं दहायनो ओंखारबोदों खिन्थु आं लामा ससेनिफ्रायसो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जादों आरो दा जों थांबाय थानोसै आरोना नै बाय हात्ता बारबोबाय थांगासिनो आरोना दा टाइमा जानानै दङ 10:18 जाबाय आरोना 10:18 लामाखौनो देखायसाबसै ओरैनो बिथिं आरोना जोंना दायो हटेला बे साइडआव नै लोगोफोर दा गुवाहाटी मोनफैबाय गुवाहाटी मोनफैनानै आब'आ हटेल लादों आरो हटेल लानानै दायो हटेलाव एसे ड्रेसफोरखौ साफा खालामनानै हाबदों ओमफ्राय खाथियाव होननायखौनो खोनालायो नै गाइस फाइनाल लुक नामा बे जोंनि फाइनाल लुक नै जोंना आब'आबो रेडि जाखाबाय जों दा थांसै ओंखारलांसै आरोना प्रग्रामसिम जों मायाव मोनजानांगौ दा होमबा ओंखाम जानोसै आरोना बाजै हटेलाव माहा दङ नोङो ग्रिन रुमाव सिङाव दा आं दासो नै मोनफैदों आङो औ हाबनो नागिरदों बड' फिल्म एवार्ड सेरेमनि दे औ दे फाइनाली एन्ट्रि जाबाय आरोना जों दा मिथुरासनिया सेलेक्ट जाबावदों नालाय सेन्ट्रेलाव मिथुरासनिया औ नै फरेस्टमेना अबे फरेस्टार एसे होदों आदा नोंखौ फन खालामोन दे आङो दे गारिखौ नै खन्द'आवनो दोनजागोन दोनसिगोन जानायाथ' रायखस बायदि जाखादों जोंथ' बैयाव माबा नांगोन खोन्थाहैनांगोन ना मोनफैबाय आरोना बे आदाम माबा दङ आंनि खानायखौथ' माबा नांगोन एसे गोजौआव फैला सार माबा फैला नोंनि मोखांखौ दासिमबो आं मिथिबायना जेबो गैया नामा मोनफैबाय आरोना बेयावनो जेराव एन्ट्रि जानोसै आरोना आब'जों बड' फिल्म आमाय खैथायाव मोनफैया नोङो 9:30 बा एडभान्स फुंनि एसे खामानि दंमोन ओंखायनो फैजोबनाय जाबाय मोनफैबाय आरोना गंसे ममेन्ट आरो बर'नि दोरोङारि दामजु गंसे सेरनाजों मान बावनो थाखाय जोङो आफादनिफ्राय नाजावनाय जादों बेनिखायनो आलासि बिथांनि मुङानो जाहैबाय
खानानै लोगोसे बे मोनसे एनाउन्समेन्टल' नङा ज'थे 50 रोजा हाय हाय हा 50 रोजा सोरमोन मारगे आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो मोनसे ममेन्ट सारखौ आङो सेकेन्ड रानार फार्स्ट रानार आरो उइनारखौ मख'नो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आर'नाइ हाबाया बोरै दथि बर' सावथुन बान्था फोरबो 2022 मायथाइ गुवाहाटि नोगोरमानि सम्पादक कलाक्षेत्रआव सानसेनि हाबाफारिजों दिनै खुंनो लानाय बर'नि जों मिथिगौ बड' गोजोननाय थाबाय Wow, white sisters. Nusur gat nama zakar. Dong, hai dong. Sana bayi nada. Oh,